नंखाय नङाबि आंनि मोजां मोननाया। हेलौ लोगोफोर, लोगोफोर गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेब बरायहरबाय। लोगोफोर, आङो मैया मोनसे अलरेडि आपडेट मोनसे भिडिअ होखाबायमोन, जिहेतु माबा मोनसे जाथायनि थाखाय सासे सिख्लानि खानायखौ सिनना होनाय। गोबाङानो कमेन्ट खालामहरदो जे बेबायदि गोरोन्थिखौ मावनाङामोन, मानो होनोबा बे सिख्लानि खानायखौ सिनना होनाङामोन होनना बुंदो आरोना। गोबां कमेन्ट फैदो, बिनिनो आं मोनसे आपडेट लानानै फैदो। गोबाङानो बुंदो माने बेबायदि खानायखौ सिनना होदो, बे सिख्लाया जुदि माबा मोनसे जायोबा बिनि गोरोन्थिया, बिनि दायित्वखौ सोर लागोन, बिनि दायनिगिरिया सोर जागोन होनना बुंदो आरोना। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, आरो मिया भिडिअ नायिफ्राथ' बुजिनाय नङा, बेनिखायनो नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां। आङो भिडिअखौ होगासिनो दङ आरोना। थ'दो बिदिब्ला जों भिडिअखौ जोबजासिम नायलांनोसै। जोंनाबो जायगायाव हरनांगौ जायोना। नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय। लोगोफोर, जोङो गामियावनो हाबा दङ आरोना, बेनिखायनो बक्सखौ एसे साउन्डफोरखौ खोनानाय मोन्दों, गाज्रि खोनादों, बेनिखायनो सरि लोगोफोर, मानोना जोंहा बेकग्राउन्डआ गाज्रि आरोना। माबा मोनसे साउन्ड बा खोनाखायो, बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय। दा मा बुंनो आरोना, जोंबो जेबो बुङा। आंनि मथेबा बेबायदि बर' सिख्लाफोरखौ जों बेबायदि नुगासिनो, बिनि थाखाय एसे मोजाङै था बर' सिख्लाफोरा, जिहेतु नों दायनिगिरिखौ मावना लानानै बेबायदि खानाय सिनजालायनो दरकार गैया। जुदि नों दायनिगिरि बिबायदि मावामोनबा बेबायदि खानाय सिनजानाय नङामोन। बेनिखायनो दायखौ मावनायनि सिगां एसे सानग्रोनांगौ सिस्टारमोन। आंनि बुंनाया बेनो आरोना, खानाय सिननाया एसे गोरोन्थि जादों लोगोफोर, आंनि बायदिबा आरोना, आंनि गोसोनि बायदिबा। मानोना सिख्लाया माबा मोनसे जायोबा बेनि दायनिगिरिया सोर जागोन आरोना। लाजि फोनांदो रायजोफोरा बेबायदि खानाय सिननानै, जाहाथे बेबायदि डाबल खामानि मावनांला। खानायखौ सिननानै लाजि फोनाङो दे बे सिख्लाखौ। बेनिफ्राय बे सिख्लाया माने मोखांखौ देखायाखै आरोना, बिदिनो लाजिनानै गंनानै थादो। बेनिफ्राय मानसिफोरा सोर सिनदो बेखौबोथ' खोन्थियाखै, बेबायदिनो सिनना होदो आरोना। मा बुंनो आरोना, रायजोफोराथ' जि मावो बेखौ रावबोथ' हमथानो हाया, रायजोफोरा जि मावो बेखौथ' रावबो बुंनो हाया ना। बेनिखायनो नोंथांमोना एसे गाज्रि मोनालासिनो सोरनिबा गोरोन्थिखौ सोरबा लाखोमाना दोनबाबो जेबो बुङाबाबो जाबाय आरोना। बेबायदि आरोना, जाहाथे बेबायदि खानाय सिनजालायनाय, सेन्दाल आलायजालायनाय खामानिखौ रावबो मावनो नाङा आरोना, गाज्रि जायो। सान्दुं गोसा लोगोफोर, बेयावनो भिडिअ बानायबाय। बेनिफ्राय नोंथांमोना नुखादो जिबायदि लाजि फोनांदो आरोना। बे जाथाया मायाव जानाय आं नोंथांमोननो बुंनो गोसो गैला, बुंबाबो एसे डिटेल्स भिडिअखौ बुंद्रायलायला। ससियेल मिडियायाव जि नुदों बेखौनो खोन्थाना होबाय। नोंथांमोना बुंदो कमेन्टआव, बे सिख्लाया सोरमोन, मानिमोन, मानि थाखाय बेबायदि जानायमोनथ' बेखौथ' मिथिखायोना। गाज्रि खामानि मावबा, जायबा गाज्रि लामाथिं थांबा बेबायदि खामानिया जाखायो। सेन्दाल आलायनाय एबा माबा मोनसे गोरोन्थिनि थाखाय बेबायदि लाजि फोनांनाया जाखायो न'। जेबो नङा, बे सिख्लाया बुजिखासिगोन जानांगौ, बेबायदि दायनिगिरिखौ मावनाय नंलाबो जानांगौ, बेबायदि लाजि फोनांनायनि थाखाय। बेनिखायनो एसे खुगा मोजांबो बुजायबाबो खायफा लायो आरो खायफा लाया, बेनिखायनो एसे साजा होनाय जायो आरोना। बेखौ रावबो गाज्रि मोनलायनाङा आरोना। बेनोमोन आरोना लोगोफोर आंनि भिडिअआ। आं मैया मोनसे भिडिअ होदोंमोन, बेयाव माने गासैबो बुंदो एसे गोरोन्थि जादों खानाय सिननाया माबानाया होननाया। नंगौ, आंनि बायदिबाबो एसे गोरोन्थि जादों। माबा मोनसे जायोबा दायित्वखौथ' रावबो लाया ना, बेनिखायनो खानाय सिनद्रायनाङामोन आरोना आंनि बायदिबा। बेनिफ्राय आं मैया फुल डिटेल्स बुनाय सुनाय भिडिअखौ होजोबदोंमोन, बेनिखायनो आंना माबाया आर्निं डलारा माने गोमो फैदो आरोना। बेनिफ्राय एसे प्रब्लेम जादों, बुनाय भिडिअ होनो मोना, माने इउटुबनि रुल्सआ बिराद डेन्जार। बेनिखायनो आं नैखौ ससेखौ फिननाय जाबाय। नोंथांमोना नायनानै गासिबो बुजिमोन जे बेबायदि दायनिगिरि खामानिखौ रावबो मावा जाहाथे। बेबायदि लाजि फोनाङो आरोना। नोंथाङाल' लाजिया, बिमा बिफा, गावनि बिदा फंबाय गासिबो लाजिगोन। गासिबो मान सन्माननि खोथा दङ। माबा मोनसेखौ बायना मोनबाबो मान सन्मानखौ मालाबाबो बायना मोना आरोना। बेनिखायनो सानै हयै खामानिखौ मावनांगौ। दाया जायो देलाय ना,
दाया भुला सबनियाबो जायो खानसे नङा खानसे जाथारो बेनिखायनो मानसिफोरा जायबा भुल मावदो बेखौ बुथारखानि बिदि नङा आरोना खनसे खननै निमाहा नांगौ खननै निमाहा नांगौ खनथामाव माबा मोनसे खालामबासो माबा मोनसे राहा लानांगौ खनसेयाव रावखौबो बुथारनि लासिसिं बानायनि बेबायदि नङा खननै खनथाम मावबासो माबा नांगौ खननै रेहाय जायो खिन्थु खनथामखौबो जाया आरोना बेबायदि साननानै थानांगौ मानसिफोराबो आंनि साननाय बायदिबा नोंसोरनिबा मा मोनथिया आरोना बेबायदि आरोना थ' लोगोफोर बेकग्राउन्डआ बिराद बोरैबा नुदो आरो बक्स दामबाय थादो खाथियाव कपिराइट नांनोबो हागौ बेनिखायनो आङो भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना मा कमेन्ट हरा कमेन्टआव बुंबानो जाबाय आरोना थ' नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन लोगोफोर थेंक इउ स' माच